Rong secret nanti. Lwgw खुलुमबाय नै जोङो दा अबाव दङ जों लोगोआव दङ दा नै रिमि दं मोसागोन होनदों नामा मोसानो नागिरदों सान मुसाहारिनि गोसोखां सानखालि नङा होमबा बेयाव मोसानोसै बिथाङा नांगौहाय देलाय होनो माने खानायनि डेक'रेसन रोङा मेकआप आर्टिस्ट नङा आङो मोजां मोनबाय मोननानै बिथांनि चेनेलखौ थाब थाब बुरजा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मा नाम चेनेल नामा एनबि ब्लग एनबि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो गोबां लोगो मोनबावगोन जोङो मानि मोनसे रुमावनो थादों आरोना जोङो ईशान चन्द्र मुसाहारिनि प्रग्रामाव फैदों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बिदिनो सब कलेजनिफ्राय फैदों आरो आब' रिंकिमोनबो दंफैबावो सुदेम सनामोनबो आरो नै जोङो कमेडियाननि एक्टर जायखौ भलेनार बेजोंबो फटक लागासिनो दं आरोना जे लोगो बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय मोसानाय गान खननायबो नुगोन